आंबो सानो गेलेला नामा आङो बेबायदिखौ सानो आरोखि खिन्थु जोंना इउथ जे ग्रुप जोंनि पार्टि खालामग्रा बिथांमोनहानो बिसोरनो आंखौ माने आंनि गोसोखौ माने बोलोगोरा खालामहोयो दा जोंनि इउथ ग्रुपआनो जुदि लुबैदोंब्ला होमबा बे गेलेयालासिनो थानायाबो थिग नङा बे नङा जे आङो एमएलए मन्थ्रि जानानै आंनि थाखाय आं सिन्था खालामदों बे नङा आं रायजो राजानि थाखायनो खामानि मावबोजोबदों नोंथाङा जिथु नैबे क'क्राझार समस्तिनिफ्राय गोबाव समनिफ्राय एमएलए मिनिस्टार जाबोखांबाय दा नैबे खेबनि बिसायख'थियाव नोंथाङा बिपिएफ दलनिफ्राय बिजाथि महरै गसङाखौ आं दा कनफार्म बुंनो हाया खिन्थु माने रायजोफ्रा लुबैफिनदों जोंनि इउथ ग्रुप बिथांमोनहाबो लुबैदों आंनाव थाङै बुंहैदों गेलेफिननांगौ थानो नाङा होननानै बुङो आरो दा बेवहाय आंहाबो बोलो मोनफालाय लाङो आरोखि मोनबा आंबो सानो गेलेला नामा आङो बेबायदिखौ सानो आरोखि खिन्थु जोंना इउथ जे ग्रुप जोंनि पार्टि खालामग्रा बिथांमोनहानो बिसोरनो आंखौ माने आंनि गोसोखौ माने बोलोगोरा खालामहोयो माने एखेबारे साउन्ड खालामहोयो आरोखि दा जोंनि इउथ ग्रुपआनो जुदि लुबैदोंब्ला होमबा बे गेलेयालासिनो थानायाबो थिग नङा खारन रायजो राजानो खामानि मावनायनि आरोबाव मोनसे स्कप मोनगोन बे नङा जे आङो एमएलए मन्थ्रि जानानै आंनि थाखाय आं सिन्था खालामदों बे नङा आं रायजो राजानि थाखायनो खामानि मावबोजोबदों जे मावनांगौ बेखौ आं मावबोदों आंनि मथे आं मावबोदों आरोखि रायजो राजाजों माने थानानै आं मावबोदों आरोखि रायजो राजानि डिमान्ड बायदियै जुदि हाइकमान्डआ टिकेट होयोबा नोंथाङा निस्सय गेलेगोन ना बेथ' नंगौ बेथ' गेलेखागोन आं गेलेखागोन गेलेनायावनो दं खिन्थु हाइकमान्डनि सायाव निर्भर खालामो जे होनाय होयिया आरो हाइकमान्डनि सायावबो आंहा फोथायनाय दं हाइकमान्डआ टिकेटखौथ' होखागोनानो खिन्थु माने आं बुंनानै दुगि खालामनानै लानायाथ' बे थिग नङा दा नैबे उननि बाथ्राया हाइकमान्डनि सायाव निर्भर खालामगोन आरो